joto ani media friend no abo to joto nokha social media no tabo nai khang sa ka program no nai no je chini rajyoni ba chini hani bubagra bo aron basai sajak je IPFT ro no bo ang nimantron rijak ba aro phaina na bro no ka bawjak kia bro phailia ahi bo samane ke abone tui ta anga se kau poder por sana naya haikono jehetu jora kakha lecheng se buini mane bubagram kau naya IPFT ro bubagram kau naya nimantron khaijabu phaiya ro bangma social media ro na kia ro ke sajak tongma bangke abo kubi kau no masasi nai bro one notice je kaisa political party tiklena nije wansuk laimane aro jagabu party IPFT kari 7 तारिखो जे प्रोग्राम माने अब वन नोटिस नि कोनो पेड बैगे जुनो इनविटेशन खाइजो बकरे स्पेशली जना लेटर नंगे बुबाग्रा पर्सनल मिने आं बुबाग्रा हिसि के लास्ट सॉन्ग के बसिगा पेज दिसे सोके जे आं अमोक बिन बुमुं खुका आं बुबाग्रा बुमुं खुलिया बिन बुमुं सिगि ब फाउंडर टिप्रा मथानिसि तो आंबाय तो ठीक আছে बरिमा बाबा सिसनाय न और जगह काउ जे वन नोटिस ही जे इंगलैंड उकलोगो पार्टी IPFT नि आरो थांगे बिटिं सिटिं आलोचना खालायजाक बा कावग्लाम साब लायजाक अनाय बिकरि द्वितीय तो जों जे पार्टी IPFT नि सिबायगै जों दाबो वन नोटिस फायसिनाय हि जों केबन थानि काव रिजाक बुकरि बा भविष्यत जों काव रिग्ला पार्टी IPFT सिबाय थांका हंकायबा आगेन सिबिनो सिबाय थांकामो सिबाय जाक न ताय सिबाय आहि नारगे तिनि जराते जों पंगायजागो पार्टी IPFT तिबालेनि दाबि दुतिगै तो आबन बगित जदि Sini kubuina tini tipralen ni bagai sesuainya nanggung ke bapak jono cuma sesuainya. Aipun alucona sara to amu kisu inya bela. Ke au jagawo tiprasa thangsa sungjoto bangsa nglai sinai ni. Khapango wansuk mobai jodi no monjo gabe khu permano to jum somadan khaina moton cinta ni সম্ভব ya. To awon bagai jara public ba social media wonno ge je khas mane wansuk ge bibino komata kaham haya bo खासावै तिब्रासानि बागै खासावै चिनि दावखानि बागै तिनि चिनि हानि बागै जे खासा तनरो IPFT रो कावनाया जाया नि वान सुपन दंमाव तो आवन बागै आं चिकनसे तिनि अकाउनो फिराव गै मासाका हाइस तो आरनि बिसु ते बुनाय चिठि रिजाक माने चिठिबो तामित बुबाग्रा तो बुबाग्रा हि सैदा बार तिनि पॉलिटिकल पार्टी आं तिनि बुबाग्रा आंनि सांग नो चिठि सिगो नि पर्सनल मे आनि बुंनो नो मेंशन खाइगो पर्सनल आनो सिगो तै ब पार्टी प्रेसिडेंट पार्टी IPFT नि सिगो इके आरो जगाव 7 तारिख डेट 7 तारिख पोस्टपोन का डेट बुफु उन्नाय आबो चिंता सिलिया पोस्टपोन थामानि बिथिं थानि दिनाव जे 7 तारिख जों इनविटेशन रखा और 7 तारिख जों कोनो कारण जों खाइमाले डेट स्लाइमी मारिका आबो चिंतानि कोनो इनफरमेशन पे बा एरपरे 7 तारिख परे 27 तारिख कन्फार्म का आरो उसिनाय आबो चिंतानि कोनो साजाक्रि बा सिजाक्रि बा चिथिरि जाक्रि जों जदिनो खाबाय खबाय ताबो जों तो दल सबाय याथिक पार्टी IPFT सबाय थानानि गले किस आलोचना खायना नांगो अ जागाव जों तफोन तिप्रासानि मानथाय सुथेन बागै नि जों जदि खा कावै थाना फनो जों ब दै दंनाय से जों थानि कोनो ऑफिशियल इनफरमेशन करियो जों बायखि थांसिनायब्ला जे चिठि रिजामोन आबो 7 तारिख के आवनि बागै आं सायसनो साना नांगो खा तंगैबो खा रना हंके जराले सिना नांनाय बिला के जरारि से सिया हंके आं थांना ब जागा थांनाय फाय थां ब दिनो थांनाय ब टाइमो थांनाय बाहायके थांनाय प्रोग्राम शिड्यूल बाहायन खाबो सिन थानि करे तो आवनि बागै मोइतो जों थांमायाथ बचंनो कैसे चिठि लिखा पर्सनल बाबे पार्टी न आबन बागै जों बेला हानबाय ब वन नोटिस खाइका आबन बागै जों बेला हानबाय मारिबो बनो ब खाइतों जों बनि जे खाइमानो जों हाया हाया जों लांखेबा इन फ्यूचर जों वासुक लायनाय हियाबा किन्तु जोंनो बबो बुबाग्रा मते जे ब वाइसा इनफरमेशन गैताय आबो दै पोस्टपोन थाका दै स्लाइजाक थाका हाय दिन तारिख बुथुमखा सिया साया रबाइले मनस पत्र बारो काके हाइनि हाइके सामने हाइके फाइया हाइके सोया माखौ जाते ताहिंथम आउन बगे आं गयो आगामी दिनो जों जाते आंहाय मिसअन्डारस्टेंडिंग बा सिटेते सागो बा सियाबै सागो बा इच्छाकृत भाबे निने निग्रा बिसिगो पदर पटम लागो अमहाय रखे चाया हम जोंनो खति उनाय जोंनो बुइ मुनैनाय जोंनो बुइ पदर पट सानाय खतिबो जों नांनाय मानथाय सुताय दैदि मानाव माइया जों नांनाय के आउन बगे आं एसे पार्टी IPFT नि प्रेसिडेंट नंगै आं जत जोंनि तिप्राहा तिप्राबासी बा तिप्रासा এবং নন तिप्रासाबो जदि गावबरो बुजि दं गावबरो बुजि दं जे गतना अमहायसि तो आउन बगे जों खा तंगैबो जों थानि कोनो तिनि सिमानि करे तिथि रुजाका दैखि जोंखा आबो जों तै साजाबो जों समानि तै दारिक थेखिखा आबो थि साजाक करे जों बिभिन्न कारण जों अजागा प्रोग्राम जों थांमालिया बा थांग्रामाया आगामी दिनो तिप्रासानि मानथाय सुथेनि बागै जदि गाहाम करिबो गोबां आबो बगे वानसुक लायनानै आबो जों प्रस्तुत दं जतना
ঠিক আছে